खुलुमबाय, आंनि मुङा कृष्ण ब्रह्म। दिनै खन्थाइ बिबार हान्जानि नैथि अनलाइन खन्थाइ आवरायलायनाय हाबाफारि जादों। बेयाव आंबो बाहागो लानो सिगांदों। खन्थाइखौ आवरायनोसै। खन्थाइखौ आंनो सुजुदों। खन्थाइनि मुं नोंनि महर। मा एसे समायना, मा एसे रमायना सना नोंनि महरा, जे नों सासे सोरगोनि मोदाइजो सिख्रि सिख्ला बादि। नोंनि महरा जायखौ बुंनानै फोजोब हाया। नारें सुबादि गन्थङालाय नोंनि सना, जे आंनि मेगनखौनो जेरावबो नायनो गोसो जायैबादि खालामो सना। हाय बेसेबांदि समायना बुंस हाया। मोज्लाय जानजि औवा मेवाइ बादि आदै नोंनि, खालामो आंखौ बोदोर बावलि नोंनि महरा। बिखा फांदां, मेगन बेस्रां, रुम्बां खानाय नोंनि बेसेदि मिलौदो महर अनसुलि सना फिथर। नोंनि महरखौ बुंनानै फोजोब हाया। नोंनि महरा आंखौ फागोला खालामसिनबावो, जेबोला नोंदि मिनिस्लु मिनिनानै आंखौ गाबज्रियो। हाय सना नोंनि महरखौ आं बुंनानै फोजोब हाला सना। गोजोन्थों।